गौतमशील आं बीजेपी नि आकारि त्रिपुरा मुथाग जयेन्द्र खालायहा कारण जों सब समय नायो जों गरिब बुरुक जेफोख्लाय जामातै जों दंमातै अंख्लाय जों गरिब बुरुक पार्टीनि बिथिङाव तामाने थां जों गरिब बुरुक पार्टीनि बिथिङाव थाङो जोंनि उंनि बागै तो जों थाङो ताइले एकटा काम माहालाय बीजेपी नि बुरुक ओ बुरुकनो काम रैया तामाने काम रैया आनि हारुम कान्दार काम रेगा काम रहा रगै लग लग बरक तामाखलाया अब बरब मनु थानाय रास्ताबो अबनो बन्द खालाय रहा आनि काम बानो तिनि आबार मुथानि बुरुक थाङै आनो साहाय्य खालायहा आं गरिब बुरुक कोन आनि बहां राबार बहांबो करै कोन हारुमबो एसे करै आं बुरुंने हारुम खालाय जागो तामाने जों एकटा पार्टी दे तामाने थाङो नग एकटा अंग खालायनाय दि सीपीएम ने जों होनो सिकुक अंगहा बीजेपी हा एक नम्बर डाकात हर हलाय सिकुक खगलायो डाकात अब दिने दुपुर डाकाति खालायो चिनि त्रिपुरा मुथानि बायरंनो होनो नग ए करंनो नग बाखा लाई गाम खालाय अखै जत्त बुरुंनो बुजाय नग चिनि दलति फेदि आं वानजै उङबो बुरुकबाय तामानि आं बुरुकबाय ओहा आं ओहा गरिब बुरुक कोन आनि ताव पर्यन्त आनि नग थाङै नाय मानो आनि नग जदि लेट्रिन नं हलाय नग आनो जे शास्ति रना आं शास्ति अंग खलाय मानो 3.5 বছর उंनि कासाय बखा जदि একটা লেট্রিন রই ফুনুং মাহালায় 3.5 বছর বিসিङो একটা লেট্রিন মানজিয়া তাইলে নং নাইদি आं तामाने अनेक दुख खलाय काम खलाय এই देशे काम करै दङो जों ओ बैष्णवपुर तारपर श्रीनगर ओजां थाङै दालाय खालाय फैयो ए बयस आनि बासा मांनै दङो अबरंनि बागै जों हारुमबा अंग खालायनाय माने अब पर्यन्त बादा रगो जे कोनो एकटा लोन फायलाय लोन पर्यन्त माइया जे बुरुंनि बाइक दङो अंग दङो सार राबार बागान दङो अबरक सार मानै दङो आं हारुम बायनि हारुम खालाय दङो तबो आं सार माइया तामाने सार माइया आं गानां नले जत्त थाङै आनि नग बानायदि आनि नग बाराय आं वानजै बासाङै बुरुक करबाय सागो कारण आं बुरुकबाय चेरगैते बुरुकबाय चलिफेया आगे आनि नग बुरुक आपागो ए त्रिपुरा स्थान आं जन्महा जत्त त्रिपुरा बायबाय आं चलिफेया मुखक हन्दी मुखर गवे मुखक करक साइ दङ सबाइनि अधिकार दङ आं तामानि अधिकारनि बंचित दंहा अनेक दुख खलायजों नायमानि उबले बबो तामा माहा बो शुद्ध दुख लांसना मानै दंहा आनि बायरक तामानि दुख इमु तामा माहा बिनि मकल एगिया नष्ट होई था तामानि बागै आनि बायरक न कष्ट रहा बिनि बागै आं ए तिनि होइते ए त्रिपुरा मुथानि थानि आंबाय जतना तिनि जों बायसरि कमिउनिटि हल जों একটা সভা লামানে পড়িয়ে সভা লামানে পড়িয়ে তারপর চিনি আর গরিফা পঞ্চায়েতনি গরিফা পঞ্চায়েতনি 5 ফ্যামিলিনি 22 बुटा ताव चिनि त्रिपुरा मुथादो जयनिं खालाया बराव बीजेपी बाय सीपीएम ना याकारे बाय तिनि तो त्रिपुरा मुथाना हामजाय बवाग्रानि आइडियोलॉजी ना हामजाय बराव तिनि चिनि त्रिपुरा मुथादो हाबपाया एवं जों बंनो मेला खबाय खुबाय मेला हामबाय माजा तामाने हलाय चिनि बवाग्रानि आइडियोलॉजी नि बरक सियै तिनि सीपीएम बीजेपी ना याकारे चिनि इ मोथा फाइमानि बायने जों मेला खबाय खुबाय बंनो लांसो एवं हामबाय माजा